Ada di budi YouTube channel गासिखौबो बरायनाय बाहरनाय थाबाय आइफोन जों दिनैसो फार्स्ट टाइम भिडिअ ए ड्रोन हमबाय नै रेगबा ड्रोन luar ba lambai lai le केमेरा नायदो बहा बहा दङ नायदो हामफिया एकदम रागा जोंदो आरो ना इयो माबायनि थांफानो मोनैनि आयौ मा गाबबायसो हनै आयो इसे जों दा मेकआप मेननि गामि मोनफैबाय ओमफ्राय बिथिंना माबा हिनजावफ्राबो दख'ना सरि जों दा मेकआप मेननि गामि मोनफैबाय बिथिंजाय माबा हौवाफ्राबो दख'ना गानो आरो नोंथांमोना दा दसे उनाव नुनो मोनगोन र' मेकआप मेना बिराद सेक्सिखा आरो दा हटखा एकदम सुपार ओमफ्राय दा जों लायगासिनो दङ नैबेनो आरोना गामिया माने हौवाफ्राबाबो दख'ना गानो आरो दा बिथिंजाय ओमफ्राय दख'ना गानबाबो आरो हिनजावफ्राबो माबा दारि दङ बिथिंना ओइ लाय फैबाय ओइ लाय फैबाय खिथाना होदो नैलाय दख'ना गानो आरो ना नै जोंना मिस्टार हंकंआ दायो गारि सालायगासिनो जायाथ' आरो बायजोब्बाय लामाया मिस्टार बेस्ट्रम नामा नामा बिराद गाजा गाजालै बेना 10थासो दंखायोदां नामानो 10थासो दंखायो खोमा जि गोसोआव फैयो बेनो नामा ओमफ्राय नै लेफ्ट साइड लेफ्ट साइड लामा दंना गैया जाखो दङ साइकेलखौलाय मानोथो लामायाव दोनफैबाय साइकेलखौनो दं ओइ स' हाबजायो लांसैब्रा गाबेनानै दुर्गा फंबाय मा गोबां ओंखारो नामा नोङो गोबागोन नामा नोङो गोबागोन नामा जागोन दे बेयावनो दोनथ' गारि सालायैया गोबाव जाथारबायमोन ओमफ्राय दिनै आदा देबजितनि गारिखौ सालायनो नागिरदों आरो ना आङो नै बिथिं पार्टिगन्डा रड साइडआ दायो माबा जासिगोन जोंना चेन्ज जासिगोन हेन्डिमेन नै ड्राइभारा वा लगाओ दे लगाओ वा आसोला इन्टारेस्ट मोनगोन नामा माबा होगोन नोंलाय BMW लागोन नामा नोङो BMW लाया दे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन अट' आरो अट' साबसिनबावसो अट'आ साबसिनब्रा गोबायाना हिनजावा गोबायो गारि गिदिर लानो मोना आदसा गाखोनो हाया नामा लानायलाय लागौमोन गोबायो गाखोनो हाया अके दे ओमफ्राय जोंहा नै मेकआप मेन फंबाया चलो नायदो हामफिया एकदम रागा जोंदो आरो ना इयो माबायनि थांफानो मोनैनि नारजि संगासिनो दं गाबबायसो हनै आयो इसिबाय फिसाजोआबो बिबैजों बाजागासिनो रनिस्का मामा उन्दुदोंसो मालाय साहा बानायदों आरो साहा साहा लोंनानै थांसै बवा आपलड होबायानो नोङो ओइ मियानिसो दाखालिसो फाग्ला बियो लागाव दे टाइटेलखौ मा लिरनो जागासिनो र' टाइटेलखौ लाबनि लैथोआव सनानि मुक्ता बिदि लिरगोन र' आरो लागासिनोसै बियो लायाखै खेबदोंसो मोसाग्रा सिख्लाफ्रा मोनफैजोब्बाय गासिबो नै ओमफ्राय आदाखौ माने मेकआप खालामगासिनो जोंना दुर्गा ब्र'आ एसे हेन्डसाम जानो नागिरदों हेन्डसामखा एक्सुवेलि ओमफ्राय एसे हेन्डसाम जाबावसिगोन आरो फाइनालि जों दा माने लकेसनाव मोनफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय अरुणाचल बर्डारावसो लकेसना ओमफ्राय
बारा गोजान नङा आरोना न'निफ्राय मिनिमाम 20 किल'मिटारसो जागोन बिसिमहालागै ओमफ्राय जोंना दा नै टेकनिशियानफोरा माने गिम्बल ओमफ्राय नै केमेरा सेटिं खालामगासिनो दं आरो जोंना अमित ब्र हाय नरदोब्रा बिथिं ओमफ्राय मिथिखायो बिलबांखौथ' चेनेलफोर दङ ओमफ्राय दा ड्रन अपारेटरा बिथाङानो जागोन आरो जों दा मोनसे शट लागोनसै बेहाय कारजों फैनाय दं आरो मालायनोजों सिख्लाफोरा नैबेहाय माबा जागासिनो ओंखाम ओंख्रिनो जेबो जाबाखैनो मा जादों नोंसोरो रिल्सबो बानायबावसो नोंसोर दिनै बनायखांनाय लांबाय मा खालामो नोंलाय फख्रि बानायो जुलिखिया हादो जुलुखिया ना फानलुसो नामाथो जुलुखिया नङा फानलुसो ना लकेसनाथ' बेनो दा नै ड्रन सेटिं खालामसै एसे ओमफ्राय ओरैबो आरोना बिराद मोजां जायगाया माने फाक्का जाजोब्बाय आरो हाजो गुदिबाबो बेनो आरोना लकेसना जों दा लानोसै जों दा लकेसनाव मोनफैबाय दहायबो मोनफैखाबाय मोनफैनायालाय ओमफ्राय दा माने फार्स्ट स्टार्टिं जासिगोन आरोना एबारनिफ्राय माने बिनिफ्राय जोङो शटखौ लाजेनसिगोन गारिया बन्द' जाना स्टार्टआनो जायोमोन दा नै सेटिं खालामगासिनो दं केमेराखौ ड्रनखौ दा एसे अख्रां सायाव बिरसिगोन ना दायो गाखोफागोन ना माथो नोंलाय आंना गाङाव गाखोबासो नुगोन ना बै गस्लायाबो बख'जोब नोंनि गोसो बायदि सालायलां मिथिबाय बरियानो बिन्दासनो सिख्ला लोगो हमनो थांनो नागिरनाय बायदिनो थां आरो ड्रनाव नायखोबाय थाना आरोना हाखारसो बिदिनो बे फैनायखौथ' नाङा ना इनिफ्रायसो लांफिननांगोन जों ओमफ्राय सिगां फैफिन नोङो फैफिन जागोन फैफिन बेकग्राउन्डआ लांदां नुगोन मोजां मोननाय नङा ना दलङावनो मोनसे लाबोनोसै ना दलङावनो सिगांथिंनिफ्राय लादोब्रा एबार मिथिबाय ड्रना सिगां थांबाय थाबाय बेयो ओरैजाय खारलांबाय थाबाय बिदिबो बिदि लानानै हो आरो फैफिनदो दहायनि जायगायाव फैफिनदो अभार मा गाबबोखो बेरे गाबबोदो नै बेरे फैबाय था आदा फैबाय था नोङो फैबाय था जों थानायाव फैदो नुफ्रानो नै ड्रनखौ फिसा नुफ्रो गोजाननिफ्राय एसे मोनसे नामा ना नै मोनफैबाय हाय गाइस Wah, मा बुस्थु बेलाय बेनो ना नै लोगोफोर खिब्रमा लाबाय आं खिब्रमा नैबे खिब्रमाजों नोंथांमोननि उसुंखौ उरफैजोबगोन आरोना मोजाङै माने उसुंखौ खोनानै ला एकदम ओरै खिब्रमाया माने गोजौआवबो बिरो आरोना गां दंलायो खिब्रमायाथ' गां थाखायो थानाया ओमफ्राय माने उसुंखौ उर्स खालामजोबनो हायो आरोना हाबि दै सोरबाफोर माने लेट्रिन सिङाव दंबायबायोबा हाबनानै दा माबा उरफैजोबगोन आरोना खिब्रमाया दे लोगोफोर होमबा बेनो आरोना खिब्रमानि नामा माने DJI आरोना DJI Mavic Air 2S होनजायोबा नै मादि खारनांगो केमेरामेना लोगोफोर एकदम केमेरामेना बिदि खारनांगौ जायो आरोना लोगोफोर मोनदोंना फुटेजखौ दायो आङो ड्राइभार जानो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादों जोङो शटखौ लाजेनबाय फार्स्ट टाइम माने ड्रनजों लाग्रोबाय आरोना ड्रननि शटआ दा फार्स्टनिया जोबथ'बाय बेयावसो दङ ना बेयावसो दङ ड्रनावसो जों सारलांसै चलो दा नेक्स्ट मा दङ बिराद गोजांनाय मोनबाय ओंखायनो आं दायो जेकेट गानफिनबाय आरोना लोगोफोर गगा मोनगासिनो दंना
जों दायो शटखौ लाग्रोनोसै माने लाखांबाय दहाय माने ओंखारबोनायखौ बा नै जोंना एक्ट्रिसआ दे नो हम नै बिदिनो गासिबो केमेरामेन गासिबो मोसासिगोन जों दायो नोंस्लाबाय थागोन आं नै एक्टर इबो एक्टर जागोन सागिजों साइड एक्टर मा नागिरदों नानि हेलो एक्ट्रेस उड़के देखो ओ मिनी कैसा लगा मुझे राम्रो लगा रे अच्छा लगा मुझे आके यहाँ पे बहुत अच्छा लगा आदा दैबुनि YouTube चेनेलाव गासिखौबो बरायनाय बाहरनाय थाबाय आइफोन जों दिनैसो आइफोन गाइस आइफोन जियार लोंना जायगा जियार लोंना नैथिं फैखांबाय दां माथो ना इथिं फैयाखै मेकआप आर्टिस्ट नै मडेला जोंना मोसाग्राफ्रा मायो 100 देखायलाय 108 दंबावोसो 100 मेगापिक्सेल फात्ता मोना ना 12ल'सो आइफना 12ल'सो थायो 12नि गोजौआव दिनैसिम ओंखाराखै 48 ओंखारदों 14 थागोन 14 Pro Max सुपार सगी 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 रे सिनेमेटिकआव लानांगौ र' सलिड नुदोंब्रा जायगाखौबो मोजां नुदों सागे बाजिखौ नुवाखै बैसागे बाजि नुदों एक्ट्रेसफ्रा नै कपिराइट फैगोनलै स्टार सेक्सि सान्द्रि मोखांनि माबा एक्समोन नामा नोङो दाखालि अरुणाचलाव लांदों होनदोंमोन नामा नोङो बेरायनो हामालै हेन्डसाम मोनथारदोंथ' दिनै हामा जों दा नैबे नेक्स्ट लकेसनाव फैबाय ओंख्रि संहैदोंमोन ओमफ्राय आरो जाग्रा लाबोदों नोंसोरनि थाखाय आइफन लामारबाय आरो ना नोङो हा आइफन नङालै आफा फनसो जों दा मोसानोसै दा लाइना पजिसन दा नै बिराद समाय मारदोंथ' बा सिख्लाफोरखौ ना बरियानो दं नै जायगाया मोजां मोसानो गोसो जाथारबाय नामा मोसासिगोन दायो र' दे मा होनदों सिक्सिया साफा थाबायनो मोननायनिब्रा जाहाथे सुथुनानै दा गोलैथों ओमफ्राय माथो दाखालि नोङो हरफा जाबायबा आंनिसो गोलैबाबो लोगो लोगो लिपसिं लागोन दै सेल्टाव गोजारगासिनो जै टाइमा जाबाय थाव दे 5 गान लागाव गरम दायो अख्राङाव बिरगोन बियो फिल्मा मिनिनानै मोसा दै go जोमै दाखा अरबा मिथिखायो ब्लार अरबा सेब होनखायो बेखायनो फिसाखौ बादा मोनथारा गिदिरबाथ' बेलाय मा हाजोनिफ्राय ओंखारना फैदोंब्रा दासो रेडि
सेक्सिया केमेरामेन जादों साहाम खेंख्रायाखै मानसिया मोनबावगोन नोङो मोनबावगोन मिनिनानै मोसा बरियानो स्टाइल go ड्रोन हमबाय नै देखबा ड्रोन luar ba lambai laile केमेरा नायदो बहा बहा दङ ओरैबो दं नै हेलौ एभ्रिवान बोरै दं नोंथांमोना सिगां ना सिगाङाव मानसि दङ ओइ नै रबट रबट जाबाय ना रेडि होद ज' लांगोन ओइ जाबाय जाबाय ओइ ओइ थांबाय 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 आं खालामनो बेखौ दे जादु चलें बिथांमोना माने जिरायदों मिथिया हा माने जिरायदों नोंसोरो खिनाय बायदि सिनदों खिफिना हरनो हादों खिन्थु ओंखाम उखैदों ना उखैयाखै उखैदों बिराद उखैदों दाबो ओंखाम मोनजाया जोंनो दाबो ओंखाम होआ बिराद खस्थ' मोनबाय जों एक्ट्रेसा ओंखाम उखैबाय ना उखैयाखै ओंखाम उखैदों दाबो जाहोआ बे दैनि फाग्लाया रायखा मानसिया खाथियाव गैखाया थिगसे राय जोंनो दाबो ओंखाम होआखै बियो मेंजोब्बाय ना लकेसना जि मोजाङानो वा हाय गाइस खिया जुलि जायो माने खिया हाबा जायो मानसि खिनानै गालाङो बै हाजोआ बै गामियानो जोंनि गामि जों दा माने हाजो गुदियाव सर्टकाट लाखांजोब्बाय दायो बेलेग नेक्स्ट लकेसनाव थांसै लोगोफोर जोंना नै मोसाग्राफ्रा दायो गारियाव गाखोजोब्बाय ओमफ्राय जोंबो थांसै गारिया बेहाय गंथाम लाबोदों विंगारखौ गारबोबाय जोंना गोबायनो करिय'ग्राफारा ओंखायनो बाइक लादों बियो बिदि आरोना चलो दे सोलोंबाय था मोजां सोलों go भिडिअआ जोंना 50% थांबाय आरो 50% दंबावो माने शर्टआ गाबोन माने लागोन आरोना शर्टखौ दिनै लाथ'ला ओमफ्राय दा नै दा जानो थाखाय रेडि सेक्सिया जोंना दै लाबोदों दै रानग्रा जादों बिथाङा लाबोसिगोन मोनजाथारसिगोन बिनिबो सैमा अरलाय होथारसिगोन देग्लाय बैसागो बायबानो सेक्सिया 6 बोसोरनि जाबावगोन दा जासिगोन बहुद मेंबाय फुंनिफ्रायनो बिनानाव मोना जादो दे दालि गोजासो माथो बेदर जाया नोङो जोंनो बेदरखौ नुवाखै दुखु मोनबाय र' माबायदि बासिना लाबोखोथाय इधर भी खाएगा अभी पिकनिक जाफैदों जों पिकनिक बैथिं शट लागासिनो दङ ओंखाम जागासिनो जों दा ओंखाम दासो मोनजादों नै सोर संनाय जोंना दिनैनि कुकमेना
जोङो दहाय जाहोग्रोबाय आरो बिथिंजाय केमेरामेन आर्टिस्टफोरा जाखांजोब्बाय जों दा लास्ट जादों आरोना Barlo,